रंजालि बैसागुनि गासिबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय बैसागु ज' जालिना मा जायोमोनलाय लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय लोगोफोर ओमफ्राय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर हेपि बैसागु ओमफ्राय दा नै जोंना सासे लोगोनावहाय प्रि बैसागु सेलेब्रेट खालामनो नागिरदों आरोना बेयो बयखौबो लिंहरजोबदों गावसिनि न'आवहाय ओमफ्राय दा बेयाव थांगासिनो आङो देलायनो नै बैसागुनिबाथाय बिदिनो ब्लाउस गोजा जोमग्रा गोजा ओरैबायदि भिर जाथारबाय आरोना बैसागुनि बिराद मानसिफोर शपिं फैखागोनसो दखानफ्रावहाय निफा आंखौ लांफैबाय ओमफ्रायो थांगासिनो दङ दा सोर सोर फैयो बेखौ देखायजोबगोन आरोना फुजामोन फैगोन बिबेकमोन फैगोन फुरा मानसि फैगोन आरोना बेखौ दा नोंथांमोननो देखायजोबगोन आङो ओमफ्रायो थोद बिसोरनाव मानसि दंबावोसो ओरैबायदि भिरखा आरोना गारियानो जायगाखौनो मोनलायलाया बैसागु जानो थांगासिनो जोंहा प्रि बैसागु माने न'आवसो आरो गामियावहाय बैसागुआथ' गामि नङाबानो जाखाया टाउनफ्रावबाथाय बरिं जायो आरोना बैसागुआ बिराद बुरजा मानसिफोर फैगोन दा देखायजोबगोन आं गासिखौबो आरोना फैबाय बे लोगोनावनो आरोना जोंना बैसागुआ मा जोंनो फार्स्ट नामा आलासिफ्रा वाव जोंनो फार्स्ट टाइमावसो आलासिया उdah direct kamse apa kau nak berapa wow oh dah kangko kau mau berapa tadi ayo gezang mudah lain itu saya sendiri lain kau mau berapa mulia dah fine mau mesti sana mesti binau itu biji sih mana sih dilihat saya sendiri lain aku mau berapa ayo nih favoh nih सबायजों साम'जों ओंख्रि जाबाय थालिर फस्लाजों अमाजों बै आलुजों दाउजों टमेट' चाटनि जागोन थांसैहाय उहाय दा प्रग्राम दङ निफ्रा ओरैबायदि हाखु दाखु जानानै थांगोननोसो नागिरबाय आरोना बैसागु जानाया बेना आद्रासो नैबे जाहैबाय नाफामजों फान्थावजोंनो फार्स्ट टाइम जादों आरोना माबायदि ओंख्रि संखायो नामा नोङो नोंनि चइस बरिया आयु बे साखिग्राफ्रा फैबाय अरनांनाय बारा लांफैदां माबा मा होनोमोनलाय मा फैग्रोमोन निउस सानदोंमोन मिन्थिबाय मानसिफ्रा बयबो सानजोबो निउस सानजोबो आं सोरबाबो नोगोर मिनिबाय थादों आंनाबो आं हाखु दाखु जाबाय आं लासै सानसै फंबायनि हिनजाव बे आंनि ए ज' जालिना मा जायोमोनलाय बाजै होनफ्लांबाय हाबो खेनसे गोदानाव बाजै होनफ्लांदों आंबो आलासिफ्रा दासो फैजेनगासिनो दङ माने जों फैफेराखैदां ओमफ्राय दा नै जुमु फैबाय ओमफ्रायो लासै लासैनो गासिबो फैजोबगोन आरोना निफुना माने प्रग्राम दंबोयोमोन बियो बिराद इमारजेन्सि थांग्रोबाय आरोना ओंखाम जाग्रोनानै ओमफ्राय दहायनिफ्रायनो जों ओरैबायदि पार्सेल हरनांदोंमोन नालाय बेनि थाखायनो माने माबायाखैमोन आरोना एकदम ओंखामखौनो जानो टाइम मोनाखैमोन डाइरेक्ट फैग्रोमोन ओंखाम जाफैबायबो आङो ओमफ्राय आं दसे थाथ'बाय लोगोफोरा माने थाथ'नो थिन नालाय फैथ'यैनि थाखाय जोङो बेवहाय दसे माने फट' खेबजाबाय आरोना एथ'बां देलायनानै मानानै फट' खेबजायाबा माथोबाव जि मोजां जादों सान हाबहां जानायजों जोंनि गोजा देरजों ओरै फैदोलाय गासिबो ओरै फैब्रा आंनि भिडिअ एसे नुजाफैदो नै आयौ गोजा जि साइज नुजोब्बाय हनै जुमुखौबो गाव दांनो ओरै फैदो आगै चिटि आयौ गासिबो गोजा साइज नुजोब्बाय हनै माबा केमेरायानो फकास खालामनो हालायासो गोजा होनदों गोजा नोंनि गान ए मानसि फैहांबाय दासो एसे जोंबो दा माबाबाय आरो फट' खेबजाबाय आरो दा एसे सोर जोबा जिरायनो सुरु जाजेनबायबो जोंखौ सुरु खालामहोजोबबाय फैद' बयनिसिमबो जों जुमुजा रंजालि बैसागुनि बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय जुमुजा जोंखौ मोसानो नागिरनाय बायदि नुबाय बहा मोसायोमा नांसिगोन नामा जोंलाय फैद' प्रग्रामाव बैसागु
रंजालि बैसागुनि गासिबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय बैसागु माने बिराद गाबोन खामानि दंबावो ओरैबायदि शुटिंआनो रेस्टलेस नोंथांमोनाबो नुखाबाय बेसेबां शुटिं खालामगासिनो दङ सोमथाबजोब्बाय गोसोम जाजोब्बाय रियेलाव नुयोबा बासिनांला एसेबा बासिनो हाखाया हाजार गोसोम जा मालाय साइजखा आरोना जोंहासो नायदो नङा नै मेकआप होनानै जोंजोबनानै दङ जोंहा गैया जोंहा असाइज कालाराल' सोलायो महरा सोलायो कालाराल' चेन्ज जानो हागौ खिन्थु महरा सोलायनो हाया बेगा बैयावसो दङ जाबाय नै एक्टर एक्ट्रेसजों मदद खेबजाबाय आरोना मदद खेबग्राया नै आंखौ दाला नुबायना नङा फट' गैया बेयावहाय ओमफ्राय आं थानो बाबाय भिडिअ आंखौ गोसोम नुथारदों र' ओइ थादो दे औ बाय थांदो फै आयौ फुजाया मा जादों शेखार फुजाया शेखार फुजा आं सालायनोसै होनैदोलै आं सालायनोसै होनदोंब्रा खेबसेयैनो सालायदो आं सालायनोसै One hour later. एसे इन्जय खालामनानै फैबाय आरोना लोगोफोर माने लोगोफोरजोंनो बिदि इन्जय खालामबाय थानो टाइमखौनो मोनखाला आरोना बयबो माने गावबा गाव न'आव थाहैजोबनाय मानाय ओंखायनो बे लोगोआ ज' खेबसे माने बयखौबो लिंहरजोबदों बांसिन मानसिफ्रा फैनो हायासै आरोना सोरबा हाबा जानायफ्रा माने फैनो हायासै ओमफ्राय जों सिख्लाफ्रा सहैबाय आरोना बैसागुआवहाय एसे रंजाना फैबाय जोङो ओमफ्राय दा उन्दुनोसै आङो फ्रेसबो जाखांखाबाय दहाय जि देलायबो मावबो थांनाया दा नै सेस मोखां सुखांनानै बोरैबा नुलायलायबाय आरोना गावखौनो गाव जिखुनु लोगोफोर बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै